आं बेखौ दिनैनि आंनि जोंनि बर' हारिया रुफामनि बाथौ धोरोमनि कनफारेन्स जादों सानथामनि हाबाफारि लानानै आरो आं गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै जिहेथु गोथार सान पबित्र दिन सान होननानै बुंनो हायो जोङो मागि पुर्निमा। मागि पुर्निमायाव बोसोरफ्रामबो बे रुफामनि बाथौ धोरोमनि गासै धोरोमारिफ्रा कनफारेन्स जाबाय थायो होननानै आं मिथिगौ। दा देग्लायबो बिथांमोना सानथामनि हाबाफारि लानानै बे फोरबोखौ फालिदों मागि पुर्निमाखौ लोब्बा लाखिनानै। दा जेखि जाया आंना बेनो जाय जेखि धर्मआव थाया मानो बे धर्मखौ मोजाङै बिसासाव लानानै फोथायनानै खामानि मावलांबाय थायोबा जोङो खामानिखौ साक्सेस खालामनो हायो। जाय जेखि धर्मआवनो थाया जामानो आरो जों बर'नि धर्म होनोबाथ' बाथौआनोखा गुदियानो। जाय हयथ' परिबेस लानानै बबेबा मोनसे समाव सोरबाया ब्रह्म जाहैदों, सोरबाया खृष्टान जाहैदों बा सोरबा माबा माबि जाहैदों। जेखि जाया बर'नि धर्म बाथौखौ लाखिनाय हाबाफारियाव बिथांमोनहा दिनै जेबादि हाबाफारि लानानै खामानि मावबाय थादों बेनि थाखाय आं बिथांमोनखौ रुफामनि बाथौ धर्मनि गासै सिबियारि बिथांमोनखौ आंनि गोसोनिफ्राय माने मोजां मोननायखौ बावहरबाय। बिथांमोना साक्सेस जाथों बे धर्मखौ लाखिनायाव। लक सभा बिसायख'थियाथ' बैसागुनि आगे पिछे जागोन जोंनि मिथिनायाव। हयथ' सिगांबो जानो हागौ, हयथ' उनावबो जानो हागौ। मथथे क'क्राझार लक सभा आरो दरं लक सभा बेवहाय बे मोननैयाव जों गेलेगोन रावजोंबो एलायन्स खालामाबालानो। आरो दिनैनि दिनाव जोंनि BPF हान्जानि पजिसना 1 नाम्बाराव दं मोननै समस्तियावबो। देरहागोना बेसेबां रोखा माने 100% मोननैबो समस्तियाव। नोंथांमोनजों जुजिनायाव सोर हान्जा दं होननानै फोरमायगोन? जोंथ' बे क'क्राझार लक सभायाव UPPL थाबाय, BJP UPPL एलायन्स आरो BPF आरो कंग्रेसआथ' एसेबां खामानि होनाय नङा माबायाव। जोंनि फाइदा क'क्राझार लक सभायाव NDA एलायन्सजों जुद्ध जागोन। आरोबाव बैथिंजाय दरं उदालगुरियाव BPF, BJP आरो कंग्रेस तिनिख'निया फाइट जागोन आरो बेवहाय जोंनो 1 नाम्बार। बे उनाव जागोनबा बेखौ रायज्लायगोन, दा सम नङा। 3 बिजाथि ओंखारदों, दरं उदालगुरियाव 7 बिजाथि ओंखारदों। सासेल'सो मोनगोन, क'क्राझाराव सासे मोनगोन, उदालगुरियाव सासे मोनगोन। बेखौ जोङो दाबो फाइनाल खालामथ'वाखै। हयथ' बिग्राफोर आरो ओंखारबावनोबो हागौ। माब्ला फाइनाल खालामगोन? सेकेन्ड उइकआव दे।